नैबे बिस्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय नैबे सोनाब गुफुर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बे रुपाथि मायथाइ फोरबो फालिथाय बे फोरबो फालिथायनि जे नैबे मोनाबिलि समाव 2500 आलारि बाथि जेवारि फोजोंनाय नुनो मोनदों। दा बेनि सोमोन्दै बे जेवारिखौ मानि थाखाय सावदों दा बेनि सोमोन्दै जोङो मिथिनो लागोन। दा बे समाव जों लोगोसे दङ नैबे सोनाब गुफुर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिनो आफादगिरि मानगोनां मतिलाल बसुमतारी सारनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ जों मिथिनो लागोन। सिगांग्रो जों बेखौ मिथिनो नाजाबाय नैबे जि 2500 जेवारि सावबाय दा बेनि बेखौ मानि थाखाय सावनाय जादों बेनि सोमोन्दै गोजोननाय थाबाय। दिनै बे जोंनि सोनाब गुफुर आन्चलिकआ 1994 27 एप्रिलाव बे स्टाब्लिश जानाय जादों। बे जोंनि सोनाब गुफुर आन्चलिकआ बेयाव दिनै जि बे फैयै 25 बोसोर हाबफैबाय। जेरै 2021 दिनैनि थारिखखौ लानानै जोंना कमप्लिट 25 बोसोराव हाबबाय। बिनिखायनो दिनै जों बे 25 बोसोरा बोरै मा जालांखो बिनि गेजेरजों सुखु दुखुबाबो जोङो 25 बोसोरखे बे बाथौ सिबिनायाव जोंहा जेबो खहा जायाबालासिनो गुबुन कास्टनि मानसियाबो जेरै खृष्टाननिफ्राय जोंनि बाथौआव हाबफैनायबो दं आरो सोरबा आदिबासियाबो जोंनि बे बाथौनि किसुमान नियम नितिखौ नुनानै हाबफैनायबो दङ। बेनिखायनो दिनै जोङो बेनि खुसिनि गेजेरजों दिनै 25 बोसोरा आगोल सुरनाय लोगो दिनै जों बे 19 तारिख खालि जानुवारि 2021 21 दिनै बे रुपाथि मायथाइखौ जों लैहोर बे सोनाब गुफुर आन्चलिकआ जोंनि बे आन्चलिकआव 17टा गामि दङ। बे 17टा गामिया रायजोफोरा लोगो नांनानै दिनै मोटिभेट खालामलायनानै बे 25 बोसोरनि जिथु रुपाथि मायथाइ दिनै 25 जेवारि सावनानै दिनै बयबो रायजोफोरा लैहोर फैनानै इन्जय खालामदों। आरो 25 बोसोर जों बोरै बारग'खो दिनै बे खुसियाव दिनै 25 बोसोराव आगान होनाय लोगोनो बयनिबो गोसोआ जांख्रिखांदोंनो आरो खुसिजों दाबो नै मोसागासिनो दंनो। बिनि जिथु 2500 जेवारि सावनाय बिनि रिएक्सना मेन पेन्डेलाव दिनै मानसिफ्रा दाबो मोसागासिनो दं। दिनै लाइभबो खोन्थाहरनो हागोन नोंथांमोना। बेखौनो बुंनानै आङो नोंथांमोनखौ दिनै जोंनि बे रुपाथि मायथाइयाव फैनानै जोंनि बे 25 बोसोर जानायनि जिथु रिएक्सन नुना मोन्दों दिनै आं बेखौनो गोजोननाय मोन्दों। बे समाव नोंथांमोनखौबो आङो रोजा साबायखर होयो। दिनैनि जोंनि बे 25 बोसोर जानायाव दिनै लाइभ देखायनो हादों। बिनिखायनो आङो नोंथांमोनखौबो रोजा साबायखर होनाय जाबाय। नैबे सोनाब गुफुर बियाबा दिनैसिम 25 बोसोर जाबाय। दा बे दिनैसिम 25 बोसोर जानायलाय धोरोम फोसाबनाय आरो फोसावनाय बिथिङाव बेसेबांसो जौगासारनो हादों होननानै सारा बुंनो नागिरदों? दा जोंनि बे गुफुर आन्चलिकआव नुना मोन्दों दा गोदान जिथु गुदि बाथौ धोरोमाव थानाय बिसोरबो दा सोलायनानै जोंनि किसुमान मटिभेटआव आरो जोंनि किसुमान आर'ज गाबनाय जोंनि जिथु नियम निति जोंनि डिसिप्लिन बेखौ नुनानै दिनै बै गुदि बाथौआबो बा अन्य धोरोमनि मानसियाबो लासैनो जों दा मेजरिटिया बांलांगासिनो दं। दाखालि बावैसो जराबारियाव बेबादिनो मोनसे गामिया 21 घर बे न'खरा जोंनि दा बावैसो दाखालि नैबे जोंनि धोरोमखौ एक्सेप्ट खालामफैदों। दा बेबादि हिसाबै आं बेखौनो बुंनो हायो जे बे 25 बोसोरनि बिथोराव बहुद गोबाङानो सेन्टिमेन्टेल जादों दे बिसिनि धोरोमासो मोजां आरो डिसिप्लिन दं। बेनिखायनो नुनायावथ' बिसोर दाबो नै सोरबा हाबफैनो गोनां आरो दंबायोनो। बिहेखय बे कारिगिरा सोनाय बिसोर दा बावैनो बैसागो लागै बाव जइन जाबाय। जोंनि बे बाथौ सिबिसालियाव फैगोन आरो आन्दासाव बे रुपाथि मायथाइयाव बिसोरबो गिजानो नायफैनो हागौ।
मानोना जों फैगोन नायगोन बेनिफ्राय आनसलिकखौ बै बैसागोखालि गावसोर लेंहरनानै जोंनि बाथौखौबो आरो जोंनि आनसलिकखौ बरायनानै जे गावसोरखौ बे धोरोमावनि थाखाय जेनेबा गावसिनि जिथु बुजिदोंमोन बेफोरखौ जाहाथे बेनिफ्रायनो बोखांना लाबोनानै सोदांबोनानै बिसोरखौ बै मोजां लामाजों दैदेनलांनो हाथों होननानै बा हागोन आनसलिकफोरा बिदि होननानै बिसोर वेलकाम खालामदों फैगौ बैसागु। बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेल जानो थांगासिनो बेयाव बेसेबांसो बाथौ सिबियारिफोरा बाहागो लादों? बेयाव दिनै जेसेबां जादों खिन्थु गाबोन बांसिन जागोन। दा जों टारगेट खालामदों 1000नि बांसिनबो जागोन बे मेल गेवलां मेल। गाबोन डिस्ट्रिक्टनिबो गेवलां मेल दिनैथ' जोंनि आनसलिक गेवलां मेल नाथाय रायजोफोरा बिदि हास्लाबाखै आरो गोजांनाय हिसाबै जा नुदों एप्रक्सिमेट 500सो दिनै